सावरायो सोरबा बिदिनो सावरायो आथिखालनि रागा जोंदों आंखौ मास्टारफोरा आंखौ माबा कारनावनो क्लास जाखांनायावनो थांदों जोंनि आबादारिनि गथ'फ्राथ' मोखाङाव खालामनायलाय उल्टाखौ जागासिनो दङ र' आं सोंबाय बे बुथ'नायाव सोंबानो मिथिगोन र' क्लास खालामनो थाङाखै दाबो मा खालामदों सोरनाव बुंहैबाय देग्लाय आं फैबायना बुलिया मेम्बारनिलाय ओरैहाय जालायबाय जोंखौ नायनो फैदो सोलोंनायसै आदजोन मानसि दुलाला जागायजाबायथ' मेम्बारल'थ' नोंना गार्जेन नांगौ आंथ' गार्जेनखौ बुंजानो बिसोर मानो फैया क्लास खालामनांगौ जायोना गार्जेनफ्रा सोंब्ला गार्जेन खामानि गार्जेन खेथु गार्जेन मेम्बार पार्टी प्राइभेटाव होबाथाय हालुवा गार्जेनाबो नेहैयो मिथिङावनो लांदां बोगांसे फाननायनि गांसे होदो जोंनियावबा दावधारानि हाइ स्कुल गोदानाव कमिटियाथ' मिटिं जाना दङ बेखायनो एसे रायजोफोरनि खाथियाव बे मिटिंखौ लिंनो हानाय जादों माने दसथा बेयो जोंहा कमिटि दंमोन मोनसे हांख्रायनि उनाव बे हायासै आरो माव सानसेखालि लायबाय गयखौ एकदमबारे एन्जर सेन्जर अरसिजोबनानै माने बिफां जाथारदों दा बिदिनिफ्रायनो दा डिस्टार्ब जानाय निष्क्रिय जाना थाबाय आरो बेखायनो दा जिखिनि माबा खालामबाय ओरै ओनसोलाव मोनसे ग्लबाल कमिटि नङाब्ला जिखुनु खामानियाव प्रग्राम फैबाय थायो दा जों दा खायसे खामानिखौ एमएलए सोंदावनानै दोनहोनो हायाखै बेफोरबायदिनो ग्लबाल कमिटिनो लाबोदों दा बेखायनो बिथाङा नैबे दं आं बेखायनो एमसिएलए बिथांखौ लिंदोंमोन दिनै नैबे नोजोर गोनां खालामनाय कमप्लेक्सनि खोथाखौ लानानै एसे एमएलए बुंबाय दं बे माबाफोर दङ होननानै दा बेखायनो आङो एमसिएलए बिथांखौ लिंहरदों दा बेनि सोमोन्दै एसे सावरायनो दा सारनिफ्राय बिदिनो रिसेन्टलिनो दा साननैसोआव हा खोबाय थानाय मिथिदों बिथांखौ आं एसे मिथिना मोनबाय बेयाव आननन भाबै एक्सुवेलि गथ'फ्राबो मिथियानो जोंबो मिथियाखैमोन दा एमसिएल आं मिथिनायाव एमसिएलएआबो मिथियानो दा जियानो लाबोथों मानो थेवबो जों बे खामानिखौ हा खोनायल' नङा बे जितु बाहेर बुयै जाना दङ ओरैनो बे मिसा बुंनायनि थाखायनो एसे माने बे दालाखौ मारिलायना दोननानै होथ'वा होननानै जों सावरायहरनो लाबाय होननानै बिदि दोननाय जादों आरो बेखायनो थिग আছে मोजाङानो जादों होनबा ओमफ्राय सावरायनो लाबाथाय बिसोरो लिंदों होनबानो थेवबो जोङो बे ग्लबाल कमिटियाव जोंहा अनेक बिसोर लिंगोन आरो 10 तारिखै गावनि बिनि सायाव लिंगोन आरो दा बेखायनो जों जेब्लाबो जियानो आं मोनसे सानदों मा जिहेतुके मावनायाथ' मोनसे मोजाङानो जादों जोंनि थाखायबो गाज्रि नङा बियो थेवब्लाबो नैबेखौ जोङो सावरायनायनि गेजेरजों माने एसे माने प्रेसार होआलानो जितु बे स्किमाथ' बे